खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 18 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि थांखि होसोनो गोसो जागोन, गोसोआव साहस बांगोन, साननाय हनाया जाफुंसारगोन। वृष राशि नांलाय खमलाय जानो हागौ, गोसो गोरोबलायनाय नङा, साना असान्ति जागोन। मिथुन राशि नखराव गुलाय गुजाय थासारि सोमजिनो हागौ, गोसोखौ हमथाना सोलिनांगोन, नखरनि गोजोना गोमालांगोन। कर्कट राशि नखराव गोजोननि बार बारगोन, बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, रंजा खुसि सान बारहोनो हागोन। सिंह राशि गेदेमा सुबुंफोरनि बोसोन मोनगोन, सोलोंथाइ लानायाव मदद मोनगोन, गियान आरजिनानै लानो हागोन। कन्या राशि जेंना गोनां सान, बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन, गारि मटरनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। तुला राशि गोसोआव बायदि गाज्रि सानस्रिया जायगा लागोन, सानब्लाबो आगोर मोनि जागोन, दुखुनि लैथोआव गबगोन। वृश्चिक राशि बेरामाव गोग्लैनाय सुबुंनि देहाया साबस्रांगोन, गोजोननि हां लानो हागोन, आंगोफोरजों मोजां सम बारहोहरनो हागोन। धनु राशि फालांगियाव खहा जानो हागौ, गिदिर मुवा बेसाद बायैया गाहाम जागोन, रां जोबस्रांनो हागौ। मकर राशि धोन मोननो हागोन, गुबुनखौ मदद खालामनो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि बायजोआव ओंखारोब्ला रां बाहायनाय समाव सांग्रां जा, रांखावरि खहा जानो हागौ, सांग्राङै थानांगोन। मीन राशि रंजा बाजायै सानखौ बारहोहरनो हागोन, लोगोफोरजों दावबायनो मोनगोन, गोजोन सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।